दै लोमनाय गैया बेवहाय नेचारेल कैलामिटिसा बिराद जोंखौ जेबो इफेक्ट खालामा दै लोमनाय 6 मास गाहाम दैयाव गोदोनानै थानाय जोंनि जायगाया नङा मोनफ्रोमबो बोसोराव गुबुन गुबुन जायगायाव गोबां दैबाना जायो जोंनि आसामावनो गुबुन गुबुन जायगायाव गोबां माने दैबाना जानानै लोमसावनानै थाबाय थायो बै जायगाफोरनि मानसिफोरासो खिन्थु जोंनो माखासे बुस्थुफोरखौ फानहरगासिनो दं बिथांमोनासो जोंनो माखासे जिनिसफोरखौ फानहरगासिनो दं खिन्थु जोंसो हानांगौमोन बिथांमोना लोमनानै खेथि बाथि नस्थ' जाजोबनाय जों बिनिफ्राय दिहुननानै बिथांमोननो हरनाय आरो जों मार्केटखौ दखल खालामनानै लानि बे साननाया जोंनियाव फैनांगौ आरो बे साननाया फैनो हायैनि थाखायनो दिनैनि समाव जोङो सानफ्रोमबो बायनानै जाबाय थानो गोनां जादों बायनानै जानाय माने जोंनि पकेटाव थाखानाय फैसाया गुबुननियाव थांगासिनो दं जोंनियाव थाखानाय फैसाया गुबुननियाव थांगासिनो दं आरो जोङो गोबां बाहानानि गेजेरजों जोंनि आबादफोरखौ जों मावबाय थायो गोबां बाहाना जों बाहाना होननानै बुंनांगोन दिनैनि समाव ट्रेक्टर फैनाय लोगो लोगो मोनसे गोदान कालचार जालायबाय जोंनिया ट्रेक्टर फैनाय लोगो लोगो ट्रेक्टरा खेबसेयाव खांबाय खेबसेयाव खांनानै साननै सानथामसोनि उनाव आरो खेबसेयाव गायबायानो माइआ मा मोजां जागोन बेयो बेसेबां मोजां माइ जागोन बेयो हाया ना मोननो मोनदों ना सेवनो मोनदों जेबो गैला खोथिया फोखांनायनि उनाव जोंनि सिमाङा मा नुयो हालिया माब्ला उथिगोन माब्ला हाल जांख्रा जागोन माइखौ बोरैहै मोजां खालामगोन बे साननाया गैया खिन्थु हाला माब्ला उथिगोन बेसो साननाया दङ बेनिफ्राय जै गायखांबाय गोबां आबादारिफोर दङ गायखांनायनि उनाव हानाय समावसो दुब्लियाव थाङो हानायनि समावसो माइखौ नायनो थाङो माइआ मोजां जागोन खि माइआ मोजां जानाय नङा बेखौ जों जोथोन लानांगोन माबे मेथडजों खालामबा मोजां जागोन माबे मेथडजों खालामाबा मोजां जाया बे बाथ्राफोरखौ जों मोजाङै नायनांगोन आरो ओंखायनो जोंनो गोबां ट्रेनिंनि प्रयोजन जायो गोबां ट्रेनिंनि प्रयोजन आरो दिनैनि समाव जों साननो हागौ जे गोबां हासार होआबा जोंनिया जाया हासार होआबा जाया नंगौ खिन्थु जों बेनि बेबस्थाखौ जों मा खालामनो बायनाय हासारखौ होबाय थागोन ना जोंना माखासे बुस्थुखौ तयार खालामना लानानै हासार बानायनो हानायखौ गोहो थानायनि उनावबो जों बानायालासेनो थागोन नामा बे बाथ्राफोरखौबो जों साननांगोन दिनैनि समाव आबादारिफ्रा आं बुंनो लुबैदों दिनैनि बे समावहाय जोङो मोसौ फिसिनायखौ गारलांनोसै ट्रेक्टर फैनाय लोगो लोगो मोसौ फिसिनायखौ गारलाङो ट्रेक्टरजों हालेवोबाबो आं मोनसे बाथ्राखौ खावलायलांनो लुबैदों मोननै खारननि थाखाय मोसौ गायखौ जों फिसिथार मोसौ गायखौ फिसिनांगौनि कारना जाबाय नोङो गाइखेरबो मोनगोन गाइखेर मोननो हायोबा नोङो कमप्लिट फुड गाइखेरखौ जुदि जोंनि गथ' गथायफोरनो जाहोनाय जायोबा बेयो कमप्लिट मोनसे फुड होनना बुंनाय जादों बेखौ रिकगनाइज होनाय जादों कमप्लिट फुड बेयाव गासै आदार हिसाबै जिखिनि प्रटिन थानांगौ जिखिनि भिटामिन्स थानांगौ गासैबो दंजोबो निउट्रिसनफोर थानांगौ गासैबो दंजोबो ओंखायनो बेखौ कमप्लिट फुड होननाय जादों बेखौ जों मोननो हायो बेराफारसेथिं मासे मोसौ गायनि गोबोर आरो हासुदैखौ जुदि जों बेबहार खालामनाय जायोबा 3 बिघा हाखौ नोङो बोसोरसे बेजों साइक्लिंआव हासार आरो मेडिसिन बानायनानै नों खेथि खालामनो हानायनि केपासिटि दङ जुदि नोङो एसे एक्टिभ जायोबा बोसोरसे नोङो बेजों खुनु हासार बायालासेनो नों खामानि मावनो हागोन हासार बायालासेनो दा बेबायदि सुबिदा थानायनि उनावबो जुदि जोङो माखासे जिनिसफोरखौ जों गारलांबाय थायोबा बे मोजां जानाय नङा जोंनि आबादारिफोरनि थाखाय मोजां जानाय नङा आबादारियाव गोबोर हासारखौ नांथारगोन जोंनो आबादारि हिसाबै आरो गोबोर हासारखौ नांगोनबा जों मोसौखौ फिसिथारनांगोन आरो जुदि बिनि हासारजों बिनि गोबोरजों आरो बिनि हासुदैजों जों बेबहार खालामनानै जोंनि माइ बा जोंनि आबादखौ मोजां खालामनो नागिरदोंब्ला जों बेखौ हगारसारनानै होबाय जानाय नङा बे मोसौ गायखौ जों हगारसारना होयोबा मोसौ गाया गुबुनाव थांनानै खिहैगोन गुबुनाव थांनानै हासुहैगोन बे खि आरो हासुदैखौ जों मोननाय नङा गोबोरखौ मोननाय नङा न'आवनो लाखिनांगोन बेखौ न'आवनो लाखिनानै बिनि खि आरो बिनि हासुदैखौ जोङो बेबहार खालामनो थाखाय जत्न लानांगोन जों एसे एक्टिभ जानांगोन आरो बे सिस्टेमाव जुदि खामानि मावोबा जोङो गुबुननिफ्राय हासार बायनांगौनि दरकार गैया आरो बे सिस्टेमाव जुदि आबाद मावनाय जायोबा नोंनि जि प्रडाक्शनफोर जागोन गुबुननिख्रुइ गुबुन मानसिफोरा जोंनियाव फानफैनायनिख्रुइ मोजांसिन जागोन आरो बेखौ बायग्राया बांसिन जागोन
बे आबादखौ बायग्राया बांसिन जागोन ओंखायनो आं खावलायगोन जे जोङो आबादखौ गोसो होनानै मावनांगोन आबादखौ गोसो होनानै मावाबा जेबो जानाय नङा जोंनियाव गोबां सुबिदाफोर दङ दिनै जोङो गय गायो गय बारि दङ जोंहा साफ्रोमनियावबो गय होनबा गयल' थं थं दङ जोंनाव गय बारियाव आरो मा दंदेरबावो मालाय जोंनिया जेबोथ' गैया गयनि अनगायैथ' गुबुन गुबुन बेवहाय होबावनो हायोमोन सोरनियावबा फांफा फांनैयाव फाथै थानो हागौ फांफा फांनैयाव बेबो साफिसियेन्ट नङा फाननायनि थाखाय नङा गाव जानो थाखायल' आरो जुदि जों बेनिफ्राय गोबां बेसेन जुदि गोबां लाब जुदि खालामनो लुबैदोंबा जों बेयाव मा होबावनो हायोमोन जाथि साल होनो हायोमोन ब्लेक पेपार होनना बुङो जाथि साल आं मोनसे बाथ्रा खोन्थानो लुबैदों गार' हिल्सनि सासे आबादारि 15 बिगानि बेहा गय बारि दङ आरो बे 15 बिगानि गय बारियाव फांफ्रोमावबो जाथि सालक दङ जाथि सालक आरो बे जाथि सालकआ दा फुरा मेचियर जानाय जाथि सालक हिसाबै जाथि सालक अनलि जाथि सालकनिफ्रायनो बिथाङा इयारलि पार एनाम 15 लाख मोनो गयखौ गारनानै सोर साबैसे जों बेखौ हासिल खालामनो हादों जोंनि मानसिफोरा सोर साबैसेया जोंथ' बेखौ हायोमोन जों हानायखौनो मावालासिनो थांफानानै गुबुन जायगायाव जों गोदाव सोराव थाबायलागासिनो दङ बेरायथिंगासिनो दङ गोबां स्कप दङ स्कपा एभेलेबल दङ आरो बेजों लोगोसे दिनैनि समाव सरकाराबो गोबां आसनिफोर लादों आरो बै आसनिफोरखौ मोनफुंनो थाखाय जुदि जोङो गावखौ क्वालिफाइड खालामनांगोन जों गावखौसो क्वालिफाइड खालामनांगोन आरो क्वालिफाइड नङाबा नोङो बे आसनिफोराव हाबनो हाया मोनसुवा प्रब्लेमा जाबाय जोंनियाव जोंहा माखासे लार्ज स्केलाव जोंनि आबादारिफोरनियाव हा गैया लार्ज स्केलाव गैया खिन्थु जों ज' जायोबा लार्ज स्केलबो ओंखारो जोंनि आबादारिफोरनि कमप्लेना मोनसे दंबावो मा जोंहा खामानि मावग्रा मानसि मोनला बे मोनसे बिराद गिदिर जेंना होननानै जोंनि आबादारिफ्रा सानबाय थायो बिनि उपायखौ जों मा दिहुननो उपायखौ जों दिहुननांगोन आबाद मावनांगोनबा जों बिनि उपाय दिहुननांगोन उपाया जेबो नङा जों ज' जानानै खामानि मावनांगोन हमनानै ला मोनसे गामियाव 10 जन फेमिलिया ज' जाबाय जोंनि गासैबो हाखौ जमाहैनो आबाद मावनोसै 10टा न'खर 10 जन खामानि मावग्रा ओंखारगोन 10 जन खामानि मावग्रा ओंखारगोन ना ओंखारा 10टा न'खरा ज' जानानै मोनसे जायगाखौ खामानि मावनाय जायोबा आबाद मावनाय जायोबा लेबारा नोंनो जाबाय ज'है मावनो हानाय लोगो लोगो जों जमायै खामानि मावनाय लोगो लोगो जोंनिया प्रडाक्शना बांगोन जों बे प्रडाक्शनखौ जों जमायैनो मोननानै रेशियो बेसिसआव जों राननो हायो जमा खालामनानै थुबुर खालामनानै जों रेशियो बेसिसआव राननो हायो हाया खम बेसिबाबो जेबो प्रब्लेम जाया रेशियो खालामबा गासिबो समान मोनलांजोबगोन रेशियो खालामनाय लोगो लोगो पार्सेन्टेज सिस्टेम खालामनाय लोगो लोगो जों गासिबो समान मोनलांजोबगोन आरो बिदि खालामनानै जुदि जों खामानि मावोबा कअपारेटिभ सिस्टेमाव जुदि खामानि मावनो हायोबा जोङो बांसिन जौगासार जागोन कअपारेटिभ सिस्टेम आरो जों बेनिफ्राय गोबां गुबुन प्रडाक्ट दिहुनलांनो हानायनि लामा दङ गोबां गुबुन सोरबा हालदै जुदि गायोबा हालदैखौ जों पाउडार खालामनानै पेकेजिं खालामनो हायो हालदै पेकेजिं खालामगासिनो दङ माने आबाद एग्र' प्रडिउसार कम्पानिनि बिथांमोनाबो जोंबो एसे खालामदोंमोन पेकेजिं खालामनानै गुबुना खालामनो हायोबा जोंबो मानो हाया जानो जोंबो हायो माइरंखौबो जों पेकेजिं खालामनानै फाननो हायो दा जोंनि प्रब्लेमा जादों मा जोङो मेन फैसाफोरखौ जों लानो हायाखै मेन फैसा माइनि फैसाखौ जों गुबै फैसाखौ लानो हादोंना हायाखै जों बेखौ नाय माइनि बेसेना दिनैनि समाव बेसेबां माइनि बेसेनखौ माबेखौ साननानै होनाय जायो माइनि बेसेनखौ मनसे माइआ बेसेबां माइरं ओंखारो बेखौ बेस खालामनानै माइनि दामा निर्धारन जायो बेखौ बेसिं खालामनानै माइनिफ्राय माइरंल' ओंखारो नामा माइनिफ्रायथ' माइरंल' ओंखारा गुन्दैनि दामा बेसेबां गुन्दैनिखौ मोनदों होनबा नोंथांमोना
माइ फाननाय लोगो लोगो माइरं इंखुरनि दामा बेसेबां माइरं इंखुरनि दामखौ मोनदों मोना मोनाखै जुजाइनि दामा बेसेबां जुजाइनि बेसेनखौ मोनदों ना मोनाखै सोर मोनदों बेखौ जाय मिलिं खालामदों जाय मिलावला बै मानसिया माइरंनि दामावथ' नोङो माइखौ बायनानै लांखाबाय माइरंआवनो एसे बेनिफिट लाखागोन माइरं इंखुरनि दामा गुबुन एक्सट्रा बिनि बेनिफिटआ एक्सट्राखा जेबो गैया बेयाव खरसा बिथांमोना आरो गुन्दैनि दामाव जेबो बिथांमोना खरसा गैया बेयाव मोनलांफाजोबनाय एक्सट्रा बेनिफिट गोजा बेफोरो खिन्थु जों बै बेनिफिटखौ लानो हायाखै जों बै बेनिफिटफोरखौ लानो हायाखै जायनि थाखाय जों लुजाराव थांगासिनो दङ जों लुजार जागासिनो दङ दिनैनि समाव बिगासे माइ खेथि खालामनो होननानै जुदि साननाय जायोबा माइ बिगासेयाव खेथि खालामनो होनना साननाय जायोबा बिनि टटेल खरसा जायो 6,000 बारबावोसो माब्लाबा 6,000 टाका खरस जायो आरो जुदि जों बेखौ माइ हिसाबै फानहरनाय जायोबा दा बर्तमाननि बेसेना 500 टाका नङा होनबा 500 टाकायै जुदि फाननाय जायोबा नोंनि माइया जुदि 20 मन जायाखैबा ना लसआवनो दंखायो 20 मन जायाखै 10 मनबाथाय नों लस जाखाबाय 6,000 टाका जुदि नोंहा खरस जादोंबा 1,000 टाका लस थांबाय नोंहा 10 मनल' जादोंबा 12 मन जादोंबा जे बेनो बे थाबाय नोंनि लेबारखौ गारनानै जि मोननांगौ बेखिनियानो मोनफिनदों दा बैबायदि हिसाबफोरखौ जुदि कस्टिंफोरखौ जुदि मिलाय खामानिखौ मावनाय जायाबा जोङो गोदोगोन आबादारिफ्रा गोदोनायनि खारनफ्रा बे जों जेबो हिसाब खालामा जेबो हिसाब खालामनानै नाया जोङो मोनफ्रोमबो बिथिंखौ जों हिसाब खालामनानै नायनाय जाया बेयाव कस्टिं बेसेबां जादों बेनिफ्राय फाननानै मा मोनगोन मा बबे दिगाव जों कस्टिं खालामगोन बा खरसा खालामगोन बे बाथ्राफोरखौ जों जेबो साननाय जाया तामुलपुराव सासे आबादारि दङ मनेस्वर बसुमतारी होननाय बियो दा मोनसे जायगायावनो मोनथाम आबाद दिखांदों मोनसे जायगायावनो एखे लेगे खेबसेनो मा खालामदों बियो बेयाव स्ट्रबेरी दङ बानलु भरा दङ फानलु सिब्रबो होनो खायफाया फानलु राजाबो होनो बेनिफ्राय बेयाव आरो बिनबो खालामदों बियो स्ट्रबेरीया दा थायगासिनो दङ बिना दा थायहांबाय आरो बेनिफ्राय बे जोबखांनायनि उनाव बानलु भरा थायफैसिगोन एखे फ्लर एखे लेगे गासिबो स्ट्राइ खेबसेयावनो मोनसे जायगायावनो मोनथाम आबाद मोनगोन जों मिलाय खालामनो रोंनांगोन जोंनि आबादा मानो आबादथिलिया माइया मानो खमायलांबाय थायो जानाया मानो खमायलांबाय थायो बोसोरफ्रोमबो जों माइखौनो गायगासिनो दं माइया जि आदारखौ जायो बेखौनो जाबाय थागोन जि आदार जायो बेखौनो जाबाय थागोन माइया जों गुबुन बेयाव आबाद मावनाय देराखै बेसर खालामाखै गुबुन आबाद बेयाव मावदेरनाय जायाखै बेसर फोनायमोनबा माइया जि जायो बेखौ बेसरा जाया बेसरा जिखौ जागोन माइया बेखौ जानाय नङा गुबुन आबादा जिखौ जागोन गुबुनखौ जाया बेबायदि सिस्टेमाव जुदि खालामोबा आबाद थिलिया मोजां जालांबाय थायो आबाद थिलिया गाज्रि जानायनि खारनफ्रा बेफोर आरो बै बाथ्राफोरखौ जुदि साननानै जुदि आबादखौ मावफुंनाय जायोबा जोङो आबादजों गोग्गोम मोनसे रांखान्थि फसंथानो हायो रांखान्थि फसंथानो हायो जों नारिखल गायो नारिखला गायगोन गायनायनि उनाव जेबो जोथोन गैया बे थाइबा गैला थाइबा गैला नारिखल फांसे दंफाङा 80टानिफ्राय 100टा फिथाइ होथारो फांसे नारिखला 80टानिफ्राय 100टा 80टानिफ्राय 100टा फिथाइ मोननांगौबा बोसोराव खेबनै बेयाव हासार होनांगौ रिं खालामनानै बोसोराव खेबनै सेप्तेम्बर मासखिनियाव खेबसे एप्रिलसोआव खेबसे होनांगौ अब्लानिया बियो जेरैबायदि थायनांगौ बैबायदि थायगोन आरो बेखौ मा सिस्टेमाव होनांगौ बिनि आबाद बिथिंनि जिखिनि अफिसारफोर दङ बिथांमोनजों कनसालटेट खालामनानै रायज्लायनानै जुदि होयोबा बियो मोजां जागोन खिन्थु जों बिनि जेबो बेबस्था खालामा जों गायखांनायनि उनाव फिथाइ मोनजानो लुबैगोन
आरो दिनै मोनसे जागरण फैदों होननानै बुंनो हायो उदालगुरि ओनसोलावबो मोनसे उदालगुरि फार्मार्स कअपारेटिभ ससाइटि मिथिनो हागौ गोबाङानो अबिनाश दैमारि मोननि बिथांमोना गोबां खामानि मावगासिनो दङ अबिनाश दैमारि मोन बिथांमोना गोबां खामानि मावगासिनो दङ थालिर गायनाया बिथांमोननिया दासिम 2800 बिघा जाबाय होननानै बिथांमोना फोरमायदों 2800 बिघा बे कअपारेटिभ ससाइटिया थालिर गायनाया दासिम 2800 बिघा जाबाय दाउबो फिसिदों नाबो फिसिदों गासैखौबो फिसिदों खालामदों बिथांमोना आरो मोनसे खोथा बुंबावदों रिसेन्टलि बिथांमोना थालिरनिफ्राय थालिर फिथाइल' नंला थालिरनिफ्राय खुन्दुं दिहुननायनि बेबस्थाखौ खालामसिगोन थालिरनिफ्राय खुन्दुं मोनफ्रोम बिथिंनिफ्राय मोनफा मोनफा इन्डास्ट्रि ओंखारलांबाय थायो आबादनिफ्राय जुदि नैबे ओनसोलाव माकाइनि खेथिखौ बिराद खालामनाय जायोबा गार' जुखामनि खेथिखौ गोबां खालामनाय जायोबा बेयाव फिड इन्डास्ट्रि फिड मिल मोनसे बनायनो हानायनि लामाया दङ इन्डास्ट्रिया अब्लासो फैयो इन्डास्ट्रिया अब्लासो जागोन बे जायगायाव जुदि मबेबा मोनसे जिनिसखौ बिराद एभेलेबल मोनो होनना बुंनो साननाय जायोबा मोनोबा बै जायगायाव मोनसे इन्डास्ट्रि एस्टाब्लिश जायो आरो इन्डास्ट्रिया अब्लासो एग्र' बेस इन्डास्ट्रिफोराव जाब्लासो जोंनि जायगायाव माखासे इमप्लयमेन्टबो जेनेरेट जागोन आबादावबो इमप्लयमेन्ट जागोन इन्डास्ट्रिफोरावबो इमप्लयमेन्ट जागोन आरो बेखौ सोरबा गेजेराव बायलाय फानलाय खालामग्राबो माखासे मानसि एंगेज जायो गेजेराव बायलाय फानलाय खालामग्रा आरो ओंखायनो बे खामानिखौ जों मावसोमनानै खामानि मावफांनो हायोबासो आबादखौ जुदि जों सिस्टेमेटिकलि मावफुंथारनो हायोबासो जोङो साक्सेसफुल जागोन दिनैनि समाव आबादा गोबां बिथिङाव खामानि मावनो हानाय जाबाय गोबां टेकनिक दंसै हा गैयालासिनोबो नोङो आबादखौ मावनो हायो सायावबो मावनो हायोसै जुदि नाखौ फिसिनोबा अपेन फोथारावबो फिसिनो हायोसै नाखौ बाय'फ्लक टेकनिकनि गेजेरजों बाय'फ्लक फार्मिं होननानै बुङो बेखौ बाय'फ्लक फार्मिं एसे प्लास्टिकनि दिंग्रि बायदि बनायनानै खुङा बायदि बनायै बे जायगायावनो ना फिसिनो हायो गोबां टेकनिक ओंखारबाय नेचारेल बाय'फ्लकबो खालामनो हायो थाब देरो नाफ्रा थाब देरो दाउ फिसिनायनि लामाखौ जों खालामनो हायो दाउ फिसिनोबो हायो जोङो बेबो मोनसे फार्मिं दाउ फिसिनायखौ जोङो मा जानो आन्था फिसिनानै लाब गैया दाउ फिसिनायखौ जों जानो आन्था फिसिनानै लाब गैया जोंनि दाउआ मानो गोबां बेमार जायो बेमार जानायनि कारना जों हगारसारनानै दाउआ जेथियानिखि हगारसारनानै होगोन अब्लानिया बे बेमार जाखागोन जुदि बेखौ एसे मोजां जायगायाव साफा सिखोन साखोनै लाखिनाय जायोबा गुबुनजों बारा टाच होआलासेनो लाखिनाय जायोबा बे बेमारनिफ्राय जथेस्थ खमायनो हागोन बेखौ आरो ट्रिटमेन्टबो खालामनो हायो ट्रिटमेन्ट खालामनो हानायनि बेबस्थाबो दङ आरो दिनैनि समाव जोङो मोसौ फिसिनायनि जे गाइखेर दिहुननाय बेनिबो खामानि मावनो हायो जार्सिखौ डाइरेक्ट बायनानै लाना फैयोबा गोबां खरस जायो किन्तु भेटेरिनारि डिपार्टमेन्टआ मोनसे खामानि मावगासिनो दङ नोंनि देसिखौनो जार्सि बानायनायनि मोनसे इन्जेक्सन बेयो फ्रिलि होगासिनो दङ बेखौ जोङो कन्टेक्ट खालामोबा मोननो हागोन बोसोरथाम 3 जेनेरेसन बोसोरथामल' नङा 3 जेनेरेसननि उनाव बेयो कमप्लिटलि जार्सि गाय जाहैयो कमप्लिट आरो बियो टलारेन्स खालामनो हानाय नैबे नेचारखौ टलारेन्स खालामनो हानाय जोंनि बाय'मण्डलखौ टलारेन्स खालामनो हानाय मोनसे केपासिटिनि जार्सि गाय जायो फार्स्ट बिजि होनानै दिहुनगोन बियो जुदि गाय जायोबा दामब्रि जायोबा बेखौ जुदि बिजि होफिननाय जायोबा आरो नेक्स्टआव दामब्रि जायोबा बे दामब्रिया बिनिफ्राय आरो बिजि होनानै गाय सृष्टि जायोबा अब्लानिया बियो कमप्लिटलि मा जागोन जार्सि जाहैगोन जोंनि डिसि गाया 2 लिटारनि बारा गाइखेर होआ दा बेबायदि सिस्टेमावबो खालामनो हायो जोङो गोबां दङ लामा बै लामाफोरखौ जोङो खुसि जुदि थाङोबा असायना आबादखौनो मावनो होननानै ओंखारनाय जायोबा जों बे फार्मिं सिस्टेमखौनो मावनो होननानै ओंखारनाय जायोबा जों गोबां खामानि मावनो हायो बेदरखौ दिहुननो थाखाय आबाद दाउ फिसिनांगोन अमा फिसिनांगोन दाउ 1 किल'नि दामा कबिरायलाय बेसेबां गोबां जायगायावथ' 400 नङा होनबा 400-600 बिदि थाङो दाउ बेदरा गथायै फानोबा 350 गथायै जुदि किलो हिसाबै फानोबा 350 टाका डिसि दाउखौनो जुदि जों खालामोबा मास मोनथामनि गेजेराव जों फाननो हानाय बेबस्था खालामनो हायो
मास मोनथामनि गेजेराव बेखौ जुदि बोसोरनां बेखौ फाननायनि बेबस्था खालामनो होननानै जुदि साननाय जायोबा मास मोनफ्रोमबो आं 100टा दाउ फानगोन होननानै जुदि बेखौ सिस्टेमेटिक खालामनाय जायोबा बोसोरसेनि थाखाय अब्लानिया बेजोंबो जों गोबां आरजिनो हानायनि लामा दं गोबां जोङो रां खामायनो हानायनि लामा दं दाउदैनि जों खालामनो हायो दाउदैया दिनैनि समाव देसि दाउदैबा 20 टाका जरा देसि दाउदैनि दामा 20 टाका जरा दङ फार्मनि दाउदैनि दामा दिनैनि समावहाय 14 टाका जाबाय 14 टाका जाबाय जों बेखौबो खालामनो हायो लेयारजों दाउ फिसिनायनि गेजेरजों जोङो गामियाव एक बेंकबो खुलिनो हानायनि बेबस्था खालामनो हायो जोंनियाव गोबां सेल्फ हेल्प ग्रुपफोर दङ सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा मोनसे टारगेट लानो हायो जे गावनि सेल्फ हेल्प ग्रुपनि आन्दाराव जिमानखिनि मेम्बार्सफोर दङ जोङो गासिबो लेयार दाउखौनो जोङो जुदि 50टा बा 20टा फिसिनोसै होननानै जुदि साननाय जायोबा रेड चिकेनबो फिसिनो हायो रेड चिकेना खमसे खम बोसोराव 30टा दाउदै होयो बोसोराव रेड चिकेना बेखौ जुदि फिसिनाय जायोबा दाउदै फाननो होननानै साननाय जादोंबा जुदि जोंनि आइजोफोरा जुदि सेल्फ हेल्प ग्रुपफोरा बिदि बे सिस्टेमखौ लायोबा साफ्रोमबो जुदि 10टायै दाउ फिसिनायबा 15टायै दाउ फिसियोबा 15टाया खेबसे लागैनो 15टा दैजोबाबो जानो हागौ 10टाया दैथारगोन सानफ्रोमबो जुदि 10टाया दाउ दैबाय थानाय जायोबा हमनानै ला 100 जन मानसिया दाउ फिसिबाय 100 जन मानसिनि गेजेराव 10टायै जुदि फाननाय जायोबा 10टायै दाउआ दैबाय थायोबा अब्लानिया 1000टा दाउआ दैगोन सानसेयाव 1000टा दाउदै ओंखारगोन 1000टा दाउदैखौ जों दैलि फानहरबाय थानो हागोन 1000टा दाउदैखौ जों कालेक्सन खालामनानै कालेक्सन खालामग्रानो एसे बेनिफिट होनानै बेखौ फाननायनि बेनिफिट होनानै जुदि जों लायोबाबो 14 टाकानि सोलाय जों 10 टाका सासे फार्मारा लायोबाबो गोबां बेनिफिट दङ नङाबा जों सप्तायाव बिनिफ्राय फैसाखौ जमा लानायनि बेबस्था खालामनो हायो जाय मानसिया बेखौ लांग्रा जों बेबायदि गोबां कअपारेटिभ सिस्टेमाव खामानि मावोबा जोंनि रांखान्थिया बेफोरावबो दंजोबो दाउजों लोगोसेयैनो जोङो आरो दाउ फिसिनाय लोगो लोगो एसे सां सिस्टेमनि खालामनांगौनि दरखार दङ बोरमा फिसिनो हायो आरो गोबां दंबावो बेनिफ्राय गोबां सरकारि स्किमफोरबो दङसै दिनैनि समाव सरकारि स्किमफोर बे सरकारि स्किमफोरखौ लानो थाखाय नोङो गावसो फिट जाग्रोनांगोन गाव आबादखौ मावग्रोनांगोन गाव फार्मिंखौ खालामग्रोनांगोन बिनि उनावसो नों सरकारि स्किमखौ होसोनानै मोनगोन नङाबा मोननाय नङा आरो दिनैनि समाव आबादखौ मावनोबा फार्मार्स प्रडिउसार कम्पानि बानायनांगौआ मास जानानै फैबाय नांथारसिगोन बेखौ मोनफ्रोमबो एरियायाव फार्मार्स प्रडिउसार कम्पानिनि प्रयोजन जाथारबाय नङाबा नोङो सरकारि माखासे आसनिफोरा फार्मार्सफोरनियाव मोनफैनाय नङा बे दिनैनि समाव नैबे जोंनि फार्मार्स प्रडिउसार कम्पानिनि डाइरेक्टर बिथाङा माखासे बाथ्राखौ बुंनो हागोन बिथांमोननियावबो मोनसे इन्डास्ट्रि जानो थांगासिनो माबानि टार्मारिक आरो माबानि जिंजार आरो ब्लेक पेपारनि बेखिनिया बे ओनसोलाव भेरगाव आरो डिमाकुसि ओनसोलाव जासिगोन हाइजें आरो माबानि इन्डास्ट्रि हालदैनि इन्डास्ट्रि बेफोरखौ सुबिदाखौ लानो नांगोनबा जोंनि दिनैनि समावहाय माबाया नांथारगोन जोंनो फार्मार्स प्रडिउसार कम्पानिया आरो बेखौ एरिया बेसिसाव बनायथारनांगौनि दरखार जादोंसै फार्मार्सफोरखौ जोङो सेन्सिटाइज खालामनो थाखायबा फार्मारफोरखौ आबादनि बिथिङाव जुदि गोसो बायहोनो नांगोनबा जोङो बेखौ खालामनो नांगोन आरो प्रिमिटिभ मेथडजों नंला साइन्टिफिक होनना बुंनाय लोगो लोगो हासार होसोनायखौनो साइन्टिफिक होननानै बुंनाय जाया बेखौ सिस्टेमेटिकलि मा समावहाय बोरै खालामनाय जायो बे गासै दिगखौ जुदि थिक खालामनानै लांनायखौसो साइन्टिफिक होननानै बुंनाय जायो हासार होसोलायनांगौनि बायनाय केमिकेल हासार होलायनांगौनि दरखार गैया आरो बिनिफ्राय जों एसे गोजानाव थांनांगोन नेचारेलखौ जों बांसिन सेस्था खालामनांगोन अब्लाना जों गुवाहाटीनि मार्केटखौ मोननो हागोन गासै मार्केटखौ जों केपचार खालामनो हागोन खार'पेटानि आरो बरपेटानि मैगं थाइगंखौ जानो गोसो गैला मानसिफोरा जोंनि मानसिफोराबो जानो गोसो गैया खिन्थु जों बिनि अल्टारनेटिभ होनायनि बेबस्था खालामनो नांगोन अल्टारनेटिभ होनो थाखायनो दिनैनि समाव अर्गेनिक काल्टिभेशन बा नेचारेल काल्टिभेशननि प्रयोजन जानानै फैबाय।